नि फोसावनायावनो बिथांमोननि नाजानायावनो बे जाफुंसार जादों। मुंख्लं जालांनाय रान्दि बिमाफोरनि बाथ्रा, जिनाहारि खालामजानाय आइजोफोरनि बाथ्रा। दे मेडामनि न'आव फैबाय दिनै मेडामखौहाय बिराद स्ट्रागल खालामनायनि थाखाय बिथांखौहाय जोङो मान बावनो फैदों। माहारिनि जानानै मेडामा नैबे बैसोआवबो जोबोद खस्थ'नि गेजेरजों दुखुखौ लानानै दिनै जोंनो बिटिसिखौ फिन खनसे खुंथाय गोहो लाबोफिनबाय। बिनि थाखाय जों मेडामखौहाय गोसो गोरबोजों साबायखर बावनो होननानै दिनै मेडामनि न'सिम फैबाय। केन्डिडेट बायदि फरायबाय खुलुमबाय। दा दिनैनि बे समाव जेनाखि जाथि थैनाय थांनायनि जेनाखि दावहा आरो बिटिसिखौ बासायनायनि जेनाखि दावहा, बे दावहायाव दिनै माने गोबां मार्जिन लानानै देरहानो हाबाय आरो दा बेखौ लानानै मेडामा दिनैनि दिनाव बेसेबां गोजोननाय दं आरो बे गोजोननायनि गेजेरजों दिनै मेडामा रायजो राजाफोरनो मा मेसेज चेनेलनि बयखौबो खुलुमबाय आरो बिटिसिनि गासैबो बर' हारिखौ लाफानानै जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयनिसिमबो आंनि खुलुमनाय, सिबिनाय आरो साबायखर बावनायखौ जासिग्रोबाय। दिनै जे 5th जेनेरेल इलेक्शन 2025 बिटिसि इलेक्शन जानानै थांबाय। बहाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ जेरैबायदि देरहासार जानो हाबाय, बेनि थाखाय बिपिएफनि मुरब्बी हाग्रामा महिलारि बिथांखौ आं गोसो गोरबोजों बरायग्रोबाय। दा बिनि गुदियावनो बिटिसिनि गासैबो रायजो राजा, स्पेसियेलि बर' माहारिखौ आं साबायखर बावनो लुबैगोन। बिथांमोना दिनै मोनसे खैफोदनि समाव जे थार बिथांखिखौ लानो हानानै नंगौ लामाजों आवगायबोदों, बिनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावग्रोबाय। आरो जेसेबां हारि माहारिफोर दङ बिटिसिनि सिङाव थानाय गासिबो धोरोमारि रायजो राजाफ्राबो जे दिनै गावनि मोनथायनि थाखाय, गावनि अधिकारनि थाखाय, बिटिसिखौ बासायनायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौ बा बिपिएफनि साफ्रोमबो बिजाथिनि सायाव फोथायनाय लाखिनानै बिथांमोनखौ देरहासार होबाय। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावबाय। दिनै नैबे इलेक्शनाव देरहानायनि गुदियावनो आंनि नोजोराव साफ्रोमबो रायजो राजायानो बहाय दङ होननानै, इनभल्भ दङ होननानै आं सानदों। मानो होनोबा थांनाय बे बोसोरबानि गेजेराव जोंनि बिटिसि ओनसोलाव जेरैबायदि साननाय बा मावनायखौ जों नुनो मोनदों, बियो सरकारनि फारनिफ्राय जे मावदोंमोन बे गनायथावना नङामोन। इउपिपिएल आरो बिजेपि ज' जानानै जे सरकार सालायदोंमोन, बे रावनिबो थाखाय गनायथावना नङामोन। बेनो मानसिफोरखौ, रायजो राजाखौ साननो बाध्य खालामदों। सानफ्रामबो थगायनाय, बिसेसकै बिमा माहारिखौ थगायनाय, बेफोरनो साननो बाध्य खालामदों जे गमामायैनो बे बिटिसिखौ जौगाखांनांगौब्ला आरो बिटिसिनि गासिबो बिथिंनिफ्राय सान्थि प्रतिष्ठा जानांगौब्ला सासेल' दंसै, बेनो जाहैबाय हाग्रामा महिलारि आरो बिथांनि दैदेननाय दोलो। बेखौ मानसिफ्रा हमदांनो हानायखौ आं नुनो मोनदों। बिनि गेजेरावनो दिनै मोनसे न'खौ गसंथानोबा थंब्रै खुन्थिया नांगौ। बे खुन्थियाफोरनि गेजेराव गिबियावनो बिपिएफनि जाय मुरब्बीफोर, लिडार, सिनियर लिडार, बिथांमोनहाबो नागाराखै। हाग्रामा महिलारिनि समाव अलखद सम जादोंमोन। बहाय सरकार गैयै समाव अलखद मोनसे खैफोदाव गोग्लैदोंमोन बिपिएफ राजखान्थि दोलोआ। हाग्रामा महिलारि बिथाङा नाथाय नोजोर होनो हादोंमोन जे बिटिसिखौ बासायनांगौब्ला गावनि स्टेन्डखौ गाव लाखिनांगोन। जुदि बर' हारिनि बे हाजार हाजार मानसिफोरनि जिउ गोमानाय, मुंख्लं जालांनाय, रान्दि बिमाफोरनि बाथ्रा, जिनाहारि खालामजानाय आइजोफोरनि बाथ्रा, मावरिया फिसाफोरनि बाथ्रा, बिएलसिनिफ्रायनो जाथों बा जायखि एनडिएफबिफोरनिफ्राय न'खरनिफ्राय जाथों, बेफोर दुखुथिया न'खरखौ बासायनांगौब्ला जों बर' हारिया खौसे जाफिननांगोन। आरो हाग्रामा महिलारिया गावनो गोख्रों जानानै बे बिटिसिखौ बासायनांगौआव बिथाङा स्टेन्ड लादोंमोन। बेयावनो जों नुदों जे गोबां बिथांजों थाफाग्रा लिडारफ्रा हाग्रामा महिलारिखौ नागारनानै थांदों। दुखुनांथाव चन्दन ब्रह्म बायदि बिथाङा, बिस्वजित दैमारि बायदि बिथांमोनहा नागारनानै थांदों। मुहुर्तआव जायखौ गावनिनो आगदा आखाइ सानदोंमोन, खाम्फा बरगयारी,
बिथांमोनहाबो नागारनानै थांदों। बिथांमोना सानदोंमोन गावसोर गैयाबा हाग्रामाया हारसिं जागोन, बिपिएफआ जोबस्रांलांगोन बेखौ सानदोंमोन। नाथाय दिनै रायजो राजाया जोबोरैनो थुलुंगाथावै हाग्रामा महिलारिनि बिथांनि खस्थ' आरो बिथांनि नाजानाय, बिथांनि हारि सिबिनाय, बिटिसिखौ अनसायनाय बेखौ फोथायनो हादों। ओंखायनो बयबो ज' भट होदों। जायनि थाखाय बिपिएफ राजखान्थि दोलोनि जायफोर सिनियरफोर दङ बिथांमोनहाबो हाग्रामा महिलारि बिथांखौ नागाराखै। नंगौ, जायफोर लिडार जानानै फैदोंमोन, सोरबा बिपिएफनि अननायावनो मन्थ्रि जालायबोदोंमोन, केबिनेट मन्थ्रि जादोंमोन, एमपि जाबोदोंमोन, डेपुटि चिफ जाबोलायदोंमोन, गिदिर गिदिर बिबानखौ मोनबोदोंमोन। बिथांमोनहा नागारनानै थांदोंब्लाबो नाथाय पर्टफलिअ गैयै जायफोर सिनियर बिथांमोनहा नागाराखै। बिसेसकै आं महिलाफोरखौ धन्यबाद होगोन जे बिपिएफआव गोबां महिला दैदेनगिरिफोर दङ, आइजोफोर दङ। सासेबो आइजो दैदेनगिरिया नाथाय हाग्रामाखौ नागारनानै एबा बिपिएफखौ नागारनानै थाङाखै। बेनो नैबे समाव बेयो आशीर्बाद जादों। दा बे बेलायाव इयुथ फर्स जाय बिथांमोनहा दिनै हाग्रामा महिलारिनि आगदा आखि थानानै उन सिगां थानानै जेरैबायदि इयुथ फर्सआ नैबे समाव बाहागो लादों, लोगो लाफादों, बे बोसोरब्रै समाव अलखद समाव बेखौबो जोबोद बाख्नायनांगोन। बिथांमोनाबो मोनसे खुन्थिया जानानै गसंथादों। बिमा माहारि आरो सिनियर ग्रुपआबो मोनसे खुन्थिया महरै थादों। बिनि उनाव जाय बिथांमोनहा राजखान्थि दोलोआव थायाबालानो गैयाब्लाबो अलखदखौ नुनानै, बिटिसिनि अलखद, हारिनि अलखदखौ नुनानै बिटिसिखौ रैखा खालामनांगौनि सार्थआव गावसोरखौ नेवसिजानाय खालामजादोंब्लाबो माखासे सुबुंफोर दङ जायफोर माने एकदम गसंथाफाथारनानै बिपिएफनि बिथांमोनहा दोलोजों थोंजोङै लोब्बा गैयाब्लाबो बिथांमोनाबो नाथाय नैबे इलेक्सनाव जोबोरैनो सहाय होबोदों। बेनिफ्राय जाय बिथांमोना मिडिया, जेखि मिडियाजों थाया मानो बिपिएफखौ मोजां मोनग्रा, ससियेल मिडिया, आइटि सेल जेसेबां दङ बिथांमोनाबो जोबोद जुजिबोदों। दिनै बिथांमोननि बांसिन कन्ट्रिबिउसनखौ आङो स्वीकार खालामो। बिथांमोना सम सम जेरैबायदि इउपिपिएल आरो बिजेपि सरकारनि, बिटिसि सरकारनि बे बोसोरबायाव इनाय खामानि मावनाय, नंखाय थगायनाय सोलिनाय, मिशन भिजन लानानै जेरैबायदि खामानि मावदों बेफोरखौ बिथांमोना रायजो राजानि गेजेराव सेबखांनानै होनानै बयखौबो माने सिन्था खालामनो आरो बिबेसना खालामनो थाखाय जे खराखि होदों। आरो नैबे समाव बिपिएफनि बादै जे बिटिसिखौ खांग्रा मानसि रावबो गैया। बिथांमोननि फोसावनायावनो, बिथांमोननि नाजानायावनो बे जाफुंसार जादों। जायनि थाखाय दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ बे थंब्रै खुन्थियाया रुजुननानै देरहासार खालामनो हादों। रायजो राजानि साबायखराथ' थाखागोन। रायजो राजाफ्रा मिडियानि बाथ्रा आरो दोलोनि नाजानायखौ नुनानै आरो गावसोरबो भुगिनायखौ नुनानैनो दिनै माने बिपिएफखौ गोबांथार देरहाहोनो हानायनि गुदियावनो बिथांमोननि अनसायनाय आरो आशीर्बादा थादों।